आं दायो मोनसे जारिमिनारि जायगायाव गसंनानै दङ। आं बिनि थाखायनो जारिमिनारि होनदों जे सनितपुर जिल्लानि बाटासिपुर हालामनि मोनसे लावदांगि होननाय मोनसे ओनसोल। बे ओनसोलाव 2000 मायथाइयावनो मोनसे गेजेर फरायसालि गायसनदोंमोन, बिनेश्वर ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालि। 2000 मायथाइयाव गायसननायनि उनाव दिनै 2025 मायथाइयाव 25 बोसोर जाबाय आरो बे 25 बोसोर जानायखौ फरायसालि खुंफुं आफाद आरो ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा गासैबो खौसे जानानै रुफाथि मायथाइ फोरबो महरै बिथांमोना फालिदों आरो बेवहाय मोनसे मोजां हाबाफारि बिथांमोना लादों आरो हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना आंखौ हांख्रायदोंमोन। बे ओनसोलाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं सानो बिनेश्वर ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालिया बे 25 बोसोराव बिथांमोना जेरैबायदि सुबुं सम्पद सोरजिनायाव जेरै बिहोमा होबोदों बिथांमोना, आं बिनि थाखाय गायसनगिरि गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरिफोर दङ आरो बे ओनसोलनि जायफोर गोसो गुदुं सुबुंफ्रा बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बे फरायसालिखौ बिथांमोना गायसनबाय। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। आं सानो फैबाय थानाय समाव सोलोंथाइनि गेजेरजोंनो बे लावदांगि ओनसोला जौगागोन, बेखौ आं मिजिंथियो। आरो बेखौनो जोङो सोलोंथाइयानो मोनसे हारि जौगानायनि, मोनसे ओनसोल जौगानायनि गुबै। बर' फरायसा आफादाबो जों सानो जे बर' हारिया जौगानांगौब्ला जों सोलोंथाइ बिथिङाव जों जौगानांगोन आरो बेखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मैखोमै 2002 मायथाइनिफ्राय दासिमबो जोङो सोलोंथाइखौ जौगानो थाखाय जोङो गोबां हाबाफारि, गोबां मावथांखि जों सुजुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो नुनायाव रायजो राजा बिथांमोनाबो गावनि गथ' गथायखौ, फोरोंगिरिफ्राबो फरायसाफोरखौ गोबां जोथोन लानानै बिथांमोना फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होदों। बे बेलायाव बे ओनसोलनिफ्रायनो गासै जोंनि बर' माहारिनि फोरोंगिरि, बिमा बिफा, दिथागिरि बयखौबो आङो बर' हारिनि सोलोंथाइखौ मोनसे गोजौ फारसे लांनायाव दुलाराय बर' फरायसाखौ मदद होनायनि थाखाय आं बयबो बिथांमोनखौ साबायखर बावो। दिनै जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि ओनसोलनि जे मोनसे साहा ओनसोल, बे साहा ओनसोलाव 2000 मायथाइयाव गायसनजानाय बिनेश्वर ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालि, बेयो दिनै फैयै 25 बोसोराव आगान होबाय। बेखौ नोजोर बोनानैनो जों दिनै फरायसालिनि सामलाय आफाद आरो आथिखालाव फोरोंबाय थानो हानाय फोरोंगिरि बिथांमोनजों लोगोसे जों गासै बारग' फरायसाफोरा सावरायलायनायनि गेजेरजों जों दिनै रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाय जादों। बे हाबाफारियाव जोङो हाबाफारिखौ गाब गोनां खालामनो थाखाय जोंनि फरायसालिनि सिङाव थानाय गासै 22टा गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ खोब मोजां मोनसे परिबेसजों जोङो खुंफुंदों। जोङो गिबि हाबाफारि बायदि जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लादों। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोङो जोंनि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि फैलाकुंगुर ब्रह्म सारखौ जोङो बिरहोनाय जादों आरो बिनि उनाव जोङो जोंनिनो फरायसालिनि मुङाव थानाय जि सासे मुंख्लं गेदेमा सुबुं बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुङै जोङो बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो बिनि उनाव जोङो जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फालिथायनि मोनसे नेरसोन गालांनो बे थांखिजों जोङो बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौबो जों लानाय जादों आरो बिनिनो जोङो दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लानानै समनि सोरां आगान मुंनि गांसे बिसम्बि सुजुदोंमोन, बेखौबो जों बेखेवनाय हाबाफारिखौ जों लादों आरो बे जानानै थांबाय। आरो बे जोंनिनो दा बे समाव जोङो गेवलां मेल बे सोलिबाय दङ। गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सार बिथाङा जोंनि हांख्रायनाय लेखा नुजाथिफैनानै दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ मोजां जाफुंसार होफैनायनि थाखाय जों बिथांखौ साबायखर बावदों। लोगोसे गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै जों हांख्रायदोंमोन सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मेनज मोसाहारि सार बिथाङाबो जोंनि हांख्रायनाय लेखा नुजाथिफैनानै जोंनि हाबाफारियाव बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार होदों। आरो बे हाबाफारियावनो जोङो जोंनि ओनसोलनि गोबांथार गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ हांख्रायनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरखौ हांख्रायनाय जादों। बेनिनो जोंनि हाबाफारिया दिनै मोजाङै मोजां सोलिदों।